खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय गोदान बोसोरनि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय 2023 मायथाइनि जे बोसोरा बयनिबो थाखाय मोजां जायो आरो बयनिबो साननाय जाफुंसारो आरो आनान गसाइया देग्लाय बे 2023 मायथाइ जे बोसोरखौ मोजाङै मोजां बयनिबो सायाव दैदेनलाङो बेखौ आसा खालामनानै दिनै मोनसे जोङो बर'फोरा जितु आबादजों सोमोन्दो थानाय बे आबादजों सोमोन्दो थानायलाय जोङो गोबां जायगायाव गोबां आबादजों गावबा गाव जिउ थांना थानायनि राहा लामा नागिरनानै जिउ खुंबाय थानायखौ नुयो थिग बेबायदिनो दिनै गोदान बोसोरजों लोब्बा लानानै बर' लाइमोन आबादारि बिथांखौ सासे फंबायखौ लोगो हमनो नागिरदों बेनो जाहैबाय लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय तारिणी ब्रह्मपुर नोंथांमोना बे जितु आबाद बे सारि सारि जितु समायना जितु आनारस बिफांनि गाबखौ नुनानै मिथिखादों जानो हागौ आरो आनारस बिफांखौ नुनानै सिनायखादोंबो जानो हागौ थारैनो आनारसखौ जोङो गोबाङानो गोबां जायगायाव बायनानै जायो नाथाय जोङो जे बेखौ थारैनो गोबाङा मिथिया आनारसआ जे मोनसे आबाद आरो बे आनारसजोंबो जोङो गावनि थांना थानाय राहा लामाखौ मोननो हायो थिग बेबायदिनो बे ओनसोलाव गोबां बारि बागानफ्राव नुबोदों नाथाय नैबे बारि बागाना एसेबां गुवार नङाब्लाबो खिन्थु बिथाङा गोबां बिदिनो आनारस बागान आरो दङ बेयाव दाबसे गुवार नंखायाब्लाबो माने बेबायदि गोबां जायगायाव मावो आरो बे ओनसोलाव गोबां आनारसखौनो आं नुबोदों थेवब्लाबो आनारसनि सोमोन्दोनि सायाव नोंथांमोननो बे बाथ्राखौ मोनथिहोनो नागिरदों आरो बिथांमोना आनारसजोंनो गावनि न'खर आरो थांना थानायनि गोबां लामायाव हान्थिबोदों आरो बे आनारसजों बोरै थांना थानो हायो आरो बे आनारस गायनानै बेसेबां रां खामायनो हायो थारैनो बेनि सायाव नैबे भिडिअनि गेजेरजों आं मिथिनो नाजागोन गिबियावनो फंबायखौ एसे ओरै फैनो खावलायबाय जों केमेरा खाथियाव थांनि बे समायना आनारस बागानाव गोदान बोसोर हेपि निउ इयार्सनि फंबायखौ बरायबाय बे समाव फंबायनि नैखौ आं माइकखौ बेयाव सोना होनि सिन्था खालामना गिबियावनो फंबायखौ आंनि गोरबोनिफ्राय आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय सासे आबादारि जोङो आबादारिखौ हदाय मान होनांगोन आबाद जानानै जाय आबादारि बिथांमोना सान्दुं अखा खस्थ' खालामनानै जिखुनु जाग्रा मुवा आदार जोंनो दै बुथुमनो हायो बिनि थाखायनो आबादारि बिथांमोननिसिम आंनिफ्राय खुलुमनाय आरो सालाम खालामगोन आरो सेलुइट होनगोन नामा जेनब फंबायनि मुंखौ खोन्थानो थाखाय खावलायग्रोबाय खुलुमबाय आंनि मुङा जुगेश बसुमतारी आं दा नै बेयावनो खामानियाव मावबाय दङ आनारस बागान आरो ना होमबा आनारस बागानाव नै बिदिनो साफा बानायबाय दं आरो आं ओमफ्राय ओरैनो नैफोरखौ साफा बानायबाय दं मानोना जिनक बे आनारस बागाना बे आनारस जिहेथु दा नोंनि आनारस बागानाव माखासे बाथ्रा आं मिथिनो होननानै हाबफैबाय बेनो जाहैबाय ओरैनो आनारस बागाना बेयाव बेसेसो बुरजा दं नोंना आंनो बेयाव मिनिमाम बे खथा मोनसेयाव 16,100 दं 1600 फुलि आरो ना फुलि 1600 फुलि आरो बेबायदिनोथ' नोंसिनि बे गामियाव गोबां बेबायदि आनारस बिफां दं नङा होमबा दङ आरो बारिफोर दङ ओरैनो मोनसे जेनेबा आनारस फुलि गायजेननायनिफ्राय लानानै फिथाइ थाइजासिम ओरैनो बेसेसो गोबाव सम नांगौ बेयाव माने ओरैबायदि माने मोननै कुवालिटि मोनसे बिदिनो बिजौनिफ्राय फिथाइनिफ्राय बिजौ जानाया बेखौ बोसोरथाम नांगौ आरो बेनि फुलि डाइरेक्ट ओंखारखानाया बे बोसोरसेयाव थायो आरो बिफांनि खाथियाव फुलि ओंखारखानाया बे बोसोरसेयावनो थायगोन आरो ओमफ्राय ओरैनो आनारसआ बोसोराव खनबैसे फिथाइ होयो बोसोराव बिदिनो थाइबायानो थागोन फेंखा बाराय बाराय थाइबायानो थागोन माने रेगुलार जानो नागिरो आरो रेगुलार जाबायानो थागोन बे फेंखायानो थाइबाय थागोन आरो ओमफ्राय जे किसुमान जों गामिफ्राव नुयो जे आनारसआ फांसेयानो ओरै बारायलाजोबनानै बे बोरायाबो थायो माबायाबो थायो दा बे गायनाय होनोब्ला माखासे आदब खायदा दं नङा होमबा दा बै थायखांनाय बिफां बोरायखौ मा खालामो थायखांनाय बिफां बोराया हारसिंनो गाव सेवखानाय बायदि जायो माने रानलांखायोना ओरैनो दा आनारस थाइसेनि दामा माबायदि बेसेसो दाम
बेखौथ' माने इदिनो ओरैबायदि जायो माने फार्स्ट सिजोनाव ओंखारबाथाय इदिनो थाइसेयाव 50 थाखा बा जरायाव 100 इदि गाहाम जायो फार्स्ट सिजन फार्स्ट सिजन ओमफ्राय लास्ट बेसे लास्ट इदिनो 30 25 इदि बा थायो आरो जरासिमबो थायो जरासिम आरो थायो माने आरो थाइसे फिथाइयाव 10 रांनि बारा मोनखायो आरो होमबा जों हिसाब खालामना मोनबाय 1600 फुलि नङा होमबा फुलि ओं 1600 फुलि ओं 1600 फिथाइ थायोबा बेसेबां फैसा जायो बेखौ बयबो साननानै मिथिखागोन मिथिखागोन 10 राङैबा बेसे जाहैगोन आरो ओं 50 राङैबा बेसे जागोन बेसे 10 राङा बबे बोथोराव जायो बेयो 10 रां 10 राङा जा दैलाङाव जायो लास्ट सिजन एभेलेबल जागोन आरो ना ओं ओं ओमफ्राय फार्स्ट थाइजेनबा मा मासाव मोनगोन बेखौ जों फार्स्ट मास इदिनो जोंना मा मासाव फार्स्ट ओंखारो बियो बेखौ दैलांनि सिगां ओंखारो नामा दैलांनि एसे सिगां ओंखारो बैसाग जेथाव ओंखारनो ओंखारा बैसागनि जेथआव ओंखारगोन जेथआव ओंखारगोन ना जेथआव ओंखारगोन ओरैनो हाइस्ट टु हाइस्ट बारि मोनसेयाव जेनेबा बिगासेसोआव बेसेसो माबा बिफां गायजायो इदिनो बिगासेयाव नोंना मिनिमाम 2000 2500 गायजागोन आरो 2000 2500 बिफां गायजायो आरो ओं ओं बिगासे हायाव ओं होमबा 2000 हमना ला फेंखानि जुदि नों गायदोंबा बे बोसोरावनो थायजोबखागोन नामा एखे बोसोर सिजोनावनो ना एसे आग पिस जायो आग पिस जागोन एसे एसे मालाबा मालाबा मानोबा सोरबा खस्थ' मोननो हागौ औ सोरबा इदिनो माबा मोनसे जानो हागौ बेनि थाखाय एसे आग पिस जागोन आरो ना थायनाया एसे आग पिस जायो आग पिस जागोन आरो ओरैनो मा मा खेथि मावबावदों आं दा मावनाया नै इखै आलु गायदों इखै था एसे गायदों नैखै थास' गायदोंमोन थास'खौ ओमफ्राय दा जावखांजोब्बाय ओमफ्राय नै दा इखै मैथा एसे गायनाय दङ मैथायाबो दा दङ बारु मैथायाबो दं ओमफ्राय ओरैबो दङ ओरै गोलावैनो आनारस बागान नुदों माने नैबे ब्रह्मपुत्र रिजननियाव गोबां आनारस गायो आरो ओरैनो बे आनारस गायनानै बेयाव गोबां रां खामायनायखौ जों खोनायो नंगौ बे थारिय'नि ब्रह्मपुराव गोबां सुबुंनावनो आनारस दङ नंगौ हाइस्ट टु हाइस्ट बोसोरसेयाव बेसेबां खामायनाय दङ जेनेबा हाइस्ट मोननाय इदिनो खोनानाय बायदिब्ला नों खोनानाय बायदिब्ला गामियाव इदिनो बिगाखौथ' मिथिला बारु आं मिथिला खिन्थु इसा बेसे खामायो आरो 3 लाखसिमसो दं बिदिनो 3 लाखसो खामायो आरो बे आनारस खेथियावनो आरो बे माने बिराद बुरजा बारिबो नंद्राया नङा होमबा बारिबो नंद्राया फिसा बारियावनो आरो फिसा बारियावनो जों बेखौनो खोनादों 3 लाख 4 लाख 5 लाख खिन्थु बुरजा गायोबा बुरजा रां खामायनो हागोन बुरजा गायोबा बुरजा रां जाखागोन बेयावनो मिथियो जे आरो बे आनारस गायनो थाखाय हानि कुवालिटि थागोन नामा हाया माबायदि हायाव बांसिन मोजां जायो बे आनारसआ हाया माने ओरैबायदि जानांगोन सान्दुं नांबाय थानांगोन जागोन हानि कुवालिटि जेबो खोथा थाया इयाव सान्दुं नांबाय थानांगोन ओमफ्राय निजेनो आबदालबो लानांगोन सान्दुंखौ होबथानो थाखाय फिथाइ जेब्ला थायोना अब्ला खाथबनांगोन बेखौ आबदालबो लानांगोन माने बै फिथाइया खामिनि थाखाय आनारस बिलाइजों ओरै खाथबनाया बेखौ मेहनत खालामनानै मावनांगोन ओमफ्राय आनारसखौ जिहेथु जोंनि बारिफ्राव गारसोलाबायनानै जों दोनो साफा खालामो बेयाव साफा खालामबा साबसिन साफा खालामबा गिदिरसिन जागोन फिथाइफोराबो आरो मोजांसिनबो जागोन बिदि आरो नों बेयाव खामानि मावनो सुबिदा जागोन थिग আছে गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय आरो आसा खालामदों नोंथांमोना बेबायदि गोबाव समनिफ्राय आबाद मावबोदों ओरैनो बेफोरखौ सोरनाबा सरकारनिफ्राय सहायफोर मोनदोंमोन नामा नोंसोर बिदिथ' मोनथ'वाखै बेयावथ' थारैनो ब्रह्मपुर बा बे ओनसोलाव आं गोबां फैनानै मिथिदों माने आनारस गायो गासै लाइमोनफ्रा मावनाय जायो आरो ओरैनो अनसुंथाइ मोनाबासिनो गावबा गावनि पकेटनि फैसाजों गावबा गावसो मावो नाजानाय आरो माने आसा खालामदों जिहेथु गोबां जोंनि लाइमोनफोर आंनि फालिनिफ्राय बुंगोन आरो दानि जिहेतु जोङो मोनबाय BKWSC जिहेतु बिटिआरनि बायजोआव थ' बैफोरजों जाहाथे जोंनि बर' लाइमोनफ्रा जिहेतु आबादारिफोर दङ आबादजों लोब्बा थानानै गोबां गावनि हास्थायनायखौ जाफुंसार होनो खामानि मावबोबाय दङ थारमाने बै बिथांमोननो जिथु आबादनि थाखाय माखासे फान्ड थाखायो एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि बिथांखौ आं खावलायनो लुगैदों जाहाथे बेफोराव नोजोर होनानै आबाद मावनाय फंबायमोनखौ आरो बांसिन मावनो हानाय रां अनसुंथायानो जा बायदि मेचिन मोनो गोबां मुवाफोर होनाय जायो थाक बेफोरखौ मोजां जायगायाव जाहाथे गोलैयो नेक्स्ट फैनायफ्राव बेखौ आसा खालामो आरो ना होमबा हास्थायना हास्थाया माबाफोर सरकारनिफ्राय अनसुंथाइ हास्थायनायाथ' हास्थायो बुहुद नाथाय गैया मोनाना मोनाखैनो निस्सय मोनगोन जों आसा खालामदों गोदानै जोनोम मोननाय BKWSC बर'नि जोंनि बायजोनि आउट अफ बिटिआर बेनिफ्राय
निस्सय मोननो खाबु होनांगोन आरो निस्सय जों बिनि थाखाय खामानि मावनांगोन आरो बयबो गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ फोरमायनो थाखाय खावलायनो लुगैदों जोंनि बर' लाइमोनफ्रा ओरैनो उदां हाफोराव ओरैनो दोननाय बारि बागानफ्राव जों गोबां बिदिनो आनारस बिगासे बिगानै गायोब्लाबो 30-40 रोजा जों बोसोराव खामायनानै हायो आरो ओरैनोथ' सानफ्रामबो बेयाव खामानि मावनांगौ गैया गायनाय खिनियाव एसे ओमफ्राय सम सम हाग्रा दांनांगौ ओमफ्राय थायोब्लाथाय बे फिथाइफोरखौ खाथाबना होनांगौ आरो बेखिनि खस्थ' खालामोब्लानो जोङो माखासे रां बारिनिफ्राय खामायनो हायो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बे जाबाय ट्रारिय'नि ब्रह्मपुर माबानि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बेबायदिनो जोङो गोबां आबाद मावनानै जिउ खुंनो हायो आरो बेफोरखौ दा जोबथारनायाव जिहेतु आनारसखौ जों गायबाय बेयाव गोबां आनारस थायगोन दा बेखौ बहा फानहैयो बेबो मोनसे खोथा जाबाय बे माने ओरैबायदि जोंना फायखारि बा एने सोरबा लांग्रा फैयो बेनो माने जों हरो आरोना बेबायदि आरोना लांग्रा फैखायो बेयावनो लांग्रा फैयो बारि माने फायखारिफोर फैखायो फैयो ओमफ्राय नों गोसोबा टाउनफ्राव जिरायना फानहैनो हाबाय फानहैनो हायो आरो एसे बुरजाखौथ' जिरायना फाननोबो हाया बेयाव माने फायखारिफोरा फैनानै लांफैयो आरो ओरैनो दा मोनसे लास्ट नोंनि सोमोन्दै मिन्थिनोसै न'आबोथ' नोंना बेयावनो ओरैनो न'खराव साबैसे जोंना न'खरावथ' गैया बिनानाव सानैमोन बिनानाव सानैयाबो हाबा जाजोब्बाय आं दा सिंगोल हारसिंसो दङ सेंग्रायैनो दं आरो फरायनाय बेसे फरायनायाथ' बारा फरायाखै 7-8 सिम फरायदों आं दे जोबोद मोजां 7-8 सिम फरायदों थेवब्लाबो फरायनाया गिदिर नङा थांना थानायाव खामानि मावनायासो गिदिर जेसेबां फरायबाय बेनो जोंनि थाखाय थोजासे होनना सानना लानांगोन खिन्थु जों बेसे मावनो हायो आरो मावनो जेसेबां जोंहा गोनांथि दं बेखौ मावनानै जों जिउखौ थांना थानाय आरो गुबुनखौ मदद होनो हानाय बेसो गुबुन बाथ्रा आरो गिदिरसिन बाथ्रा आरो ओमफ्राय हाबा लाबाय हाबाथ' लायाखै लाइमोनावनो दङ ओमफ्राय ओरैनो लानायनिथ' सिन्थाबो खालामनांगोन मालाबा खालामलाबायो हयथ' मबाइल सबाइल दं गोसोथोनायफोर थानो हागौ थागोन खोमा बुंथाजोबा आरो आबादारिफोरनाव बिदिनो गोसोखौ गुदुं खालामहरनो थाखाय थानांगोनबो मानो होनब्ला नों मावनायाव दांनायाव खबर लानाय मोजां गाज्रि गोजाननिफ्राय हयथ' दै गांदोंना गाङाखै सोंहरबाबो नोंथाङा गोजोनगोन नङा होमबा थिग আছে बिदि गोजोननायखौ सेंग्राफ्रा लानांगौ एसे नङा होमबा गोजोननाय थाबाय ओरैनो थांखिया माला थांखिया आरो 2 इयार्स बैसोआ बेसे जागोन आंना दा बैसोआ 27 रानिं थाबावनो हायो ना होमबा आबादफोरखौ बे नोंनि बारिफोरनि जे आनारसफोरखौ बरहा थायनो होग्रोदो बेजोंनो नोङो उनाव रुजु बेनिफ्राय मोनसे जोबथारनायाव सोंबावनांगोन जे आनारसआ मोनसे जायगायावनो बेसे बोसोरसिम बेयाव गायजाबाय थायो हाया गाज्रि जायोना ना जाया नङा बियो इदिबायदि जाया माने मोनसे जायगायाव थाबाय थाया माने फेंखा बारनानै ओरैबा सोलायलांबाय थागोन बारायलांबाय थागोन आरो बेयो बारायलांबाय थाबाथाय बोरायखौ नों फुनानै गारबाय थानो हागोन ओमफ्राय गेसें इदि खालामलांबाय गेसें बानायलांबाय थाबाथाय नोंनि थाखाय मोजां आरो बेनोमोन दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जों मानि सायाव भिडिअ बानायदोंमोन बेनो जोङो थांना थानायाव गोबां राहा लामाबो दङ नाथाय गोबाङा जों नुहुरा जिखुनु बिथिंजों जोङो मावोब्ला बिनि फिथाइखौ मोनो निस्सय बेखौ दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ गोजोननाय थाबाय बेखिनि सम होनायनि थाखाय दे गोदान बोसोरनि हेपि निउ इयार थेंक इउ लोगोफोर बयबो रंजादों जानो हागौ गोदान बोसोरनि अब्लाबो गोदान बोसोरखौ दिनै हामग्लायनाय थाबाय लोगोफ्राथ' सोरबा मालाय हाजो गुदियाव अबा दैमायाव दंफां सिङाव खिन्थु जोङो मा खालामनो समजों लोगोसे गोरोबनो गोनां जाबाय जोङो बेयावनो दिनै गोदान बोसोरखौ फालिबाय आरो हामग्लाय होबाय सासे आबादारिखौ लोगो हमनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे मोजां खोथा मिन्थिनो मोननानै मोजां मोनसे गियान मोननो मोननानै सासे फंबाय आबादारिखौ लोगो मोननानै आरो खनसे सौलायबावनोसै बाय